Well, hello SB blog ni नायगिरि नोंथांमोन फिन खनसे hello SB blog channel बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाग्रोबाय बेकग्राउन्ड मिउजिक फैनो हानाय माने फिसाजोहाय सल' दामखावगासिनो मबाइलावहाय आच्चा जियानो हक दिनै माखासे आपडेट्स लानानै फैदों नोंथांमोननि सेरावहाय बिग आपडेट होनना बुंनो हायो जोङो जिहेतु 99% अलरेडि थांनाय बावै समफोराव आंनि भिडिअनि गेजेरजों आरो गोबां निउज चेनेल्सफोरनि गेजेरजों नोंथांमोना मोनथिनो हाखादों जे सरनियाफोरनि जितु ट्राइबेल स्टेटास नैबे केन्सेल जाबाय रिभक जाबाय एमपि नब कुमार सरनिया बिथाङा जितु मोनसे बड' कसारी हिसाबै जितु ट्राइबेल सार्टिफिकेट लानानैहाय जोंनि नायल' जाल' मोनसेल' एसटि रिजार्भ सिटखौहाय होल्ड खालामनानै एमपि खननै देरहासार जाबोदोंमोन स' नैबे दिनैनि समावहाय 100% क्लियर जाबाय आरो बिथाङा फैगौ नैबे लकसभा इलेक्शनावहाय नैबे सिटनिफ्राय एसटि रिजार्भ सिटनिफ्राय कन्टेस्ट खालामनो हानाय नंला नैबे दिनै रोखा जाबाय आरो गोबां पेपार मिडिया निउसफोरावहाय पर्टेलफोरावहाय बेखौ दिनै फोसावबाय आरो जोंहा आयं दावराव देख्रेब नार्जारी बिथाङाबो बाइट हरदों मिडियानि गेजेरजों नैबेखौबो नोंथांमोना ससे नायना लायोब्ला बुजिबावगोन आरो माखासे डिटेल्सफोरखौहाय बड' कसारीनि स्टेटासा मानो दानजाखो सरनियाफोरनियाहाय नैबेफोरनि बागै आङो नैबे आइ बाटनाव लिंक होदों नोंथांमोननिखौ नायोब्ला बुजिना मोनगोन बिथांनि स्टेटासा मानि थाखाय दिनै केन्सेल जानाय स्क्रुटिनि कमिटिया माबोरैहाय मा रायदान हरनाय आरो जायनि जाहोनाव दिनै बिथांनि जितु एसटि स्टेटासमोन नैबे केन्सेल जाबाय आरो बिथांनि जे एमपि दारायनाय नैबे क'क्राझार लकसभा सिटनिफ्राय नैबे फिन खनसे आरो बिथाङा हानाय नंला नैबे 100% दिनैनि समाव कनफार्म जानानै फैबाय आरो बुंनांगोन जोङो गेजेरावनो जे साननैसो जोंनिनो दैदेनगिरिफोरा जेब्ला नैबे खौराङा फोसावजादोंमोन अब्ला बिथांमोना सोंदोंमोन बा बुंदोंमोन फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव जुदि बिथां एमपि नब कुमार सरनिया फिन खनसे गेलेबावनो मोनोब्ला नैबेनि दायनिगिरिया सोर जागोन होननानै नाथाय बिथांमोना मोजां लामाखौ दिन्थिनानै होनाय मोजां लामा मावनानै मोजां लामाजों हान्थिनानै गाव निजेनो जुजिथाबनानै सोरनिबा मोजां बा जोंनिनो फारसे मोजां मावनायखौ मेगनसो सायो नामा बिथांमोना दिनै बै समाव बे खोथाखौ बुंस्लायस्लाय मददसो खालामनांगौमोन दिनै मदद खालामनानै होनानै दिनै फिथाइया सोर मोनगोन नङा होमबा जियानो हक बेफोर खोथाखौ रायखांबाय थानानै एख' लाब जानाय नङा जोंनि गेजेराव मुलाम्फा फैनाय नङा आरो बिथाङा सोरमोन सोर बुंदोंमोन जे एमपि जितु नब कुमार सरनिया फिन खनसे गेलेबावोब्ला बेनि दायनिगिरिया सोर जागोन नैबे बिबुंथिखौ सोर बुङामोन बे बाथ्राखौ सोर बुङामोन नोंथांमोना आंनि कमेन्ट बक्सआवहाय कमेन्ट्स खालामनानै फोरमायहरनो हागोन बेनिफ्राय सेकेन्डलि आच्चा नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायग्रोदो दावराव देख्रेब आयं नार्जारी बिथाङा मा बुंदों ससे नायना लादो बिनि उनाव नैबे नेक्स्ट आपडेटखौ होनो थांगासिनो दं जोबोद इम्पर्टेन्ट नैबे नेक्स्ट आपडेटआ बेखौ नोंथांमोना नायनो गोनां आरो बेयो बिराद इम्पर्टेन्टथार स' नैबे क्लिपनि उनाव नोंथांमोननि गेजेराव आङो बेखौ फोरमायनो थांगासिनो दं जोबोद मोजां बाथ्रा गोबाव समनिफ्राय बे नब सरनियानि बाथ्राखौ लानानै सावरायबोबाय थानाय जादों दा गोबां प्रश्न खालामबाय थादोंमोन जे नब सरनिया इलेक्सन गेलेबावगोन नामा बे बाथ्रा बे सोंथिया गोबां कर'नानिफ्राय फैदों बुंदों ओरैबायदि जों बुंबायदोंमोन जे नब सरनिया इलेक्सन गेलेनो हाला बिनि सार्टिफिकेटआ उइद्र' खालाम जाजोब्बाय दा गथे बियो फैगौ लकसभा इलेक्सनाव एमपि हिसाबै कन्टेस्ट खालामनो हालिया ट्राइबेल रिजार्भ सिटआव जों बे बाथ्राखौ बुंबाय थानाय जादोंमोन दा बिनि गेजेरावबो नब सरनिया गावबो निजे बुंबाय थादोंमोन जे आंखौ जेबो खालामनो हाया आंखौ जेबो लरेट समाव हाया बेबायदि बाथ्रा दुगा बुंबाय थादोंमोन दा बिनि खोथाखौ लानानै हयथ' जोंनि मानसिफ्रा बुजिख'नो हायियाव बुंदोंमोन जे माने नब सरनिया इलेक्सन गेलेबावोब्ला बिनि रेसपन्सिबोला सोर जागोन बिदि बाथ्रा माखासे बुंनाय जादोंमोन दा जाय हक नब सरनिया जे इलेक्सन गेलेनो हाला बियो 2023नि 28 फेब्रुवारियाव बे क्लियार जाखादों जे बे जे इलेक्सन गेलेनो हाला माने बे समाव गासिबो सार्टिफिकेटखौ उइद्र' खालामनानै लाखादों WBD बिसिआ
जेसेबां सार्टिफिकेट सरनियाफोरनो होनाय दं इनक्लुडिं नब सरनिया बेखौ उइद्र' खालामना लाखादों। दा फैयै फैयै आरोबाव जे नब सरनिया जे गेलेनो हाला बिनि सार्टिफिकेटआ जे केन्सेल जाबाय बे जिनिसा दिनै कनफार्म जाबाय जे WPDBCनि थ्रुयै दानाय जाने सिकिउरिटि कमिटि बे सिकिउरिटि कमिटिया लेटेस्ट मोनसे अर्डार होबाय। दाखालि आगोलाव हाइकर्टआव बुंदोंमोन जे नब सरनियानि जायनि सार्टिफिकेट बे बर' कसारि नङा होननानै बुंदोंमोन। दा बिनि उनाव दा लेटेस्ट माने नब सरनियानि जायनि सार्टिफिकेट बे जे बर' कसारि लानानै माने गावनि सिनायथिखौ माने होदोंमोन आरो बे जे ट्राइबेल रिजार्भ समस्टिनिफ्राय MP जादोंमोन। दा बिनि एगेन्स्टै दिनै रोखा खालामना होबाय जे बे बर' कसारि नङा बेखौबो होनखानाय जाबाय आरो लोगोसे बिनि जायनाखि सार्टिफिकेट बर' कसारि लानानै माने ट्राइबेल सार्टिफिकेट लानाय बे तामुलपुर डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघआ जायनाखि सार्टिफिकेट होदों बेनो बर' कसारि हिसाबै